बे समाव फिन आरोबाव बिटिसिनि मोनजिबा विधानसभा बियाबनि जा भट साननाय बे भट साननायखौ लानानै बिग ब्रेकिं आपडेट गिबि खेबनि थाखाय बे समाव बिजनी विधानसभा बियाबनिफ्राय इउपिपिएल राजखान्थि दोलोनि बिजाथि कमल सिंह नार्जारी बिथाङा आवगायगासिनो दं जेराव अरूप कुमार दे बिथाङा मोनब्रै भटआव आवगायगासिनो दंमोन नाथाय बे समाव दासिमहालागै बे समाव बिजनी विधानसभा बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि कमल सिंह नार्जारी बिथाङा 1069 भटआव आवगायगासिनो दं जेराव बिटिसिनि मोनजिबा विधानसभा बियाबनि गेजेराव मोनसेबो इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय आवगायनाय नुवाखैमोन नाथाय बे समाव गिबि खेब इउपिपिएलनिफ्राय बिजनी विधानसभा बियाबाव अरूप कुमार दे बिथांखौ उन खालामनानै बिजनी विधानसभा बियाबाव इउपिपिएलनिफ्राय कमल सिंह नार्जारी बिथाङा गासै 1069 भटनिबो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं नाथाय बे समाव बुंनांगोन जे बिपिएफ राजखान्थि दोलोआ दासिमहालागै गासै मोन 10 विधानसभा बियाबाव आवगायगासिनो दं गोबां मानि भेरगावआव 10,000निबो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दङ उदालगुरियाव 7,000निबो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं कक्राझार विधानसभा बियाबाव गोबां मानि भट मोननानै सेवली महिलारी बिथाङा आवगायगासिनो दङ बाक्सा मानास बेफोरावबो मोनफ्रोमावबो दा बिपिएफनिफ्राय गोबां आवगायगासिनो दं नाथाय बेनि गेजेरावनो बिजनी विधानसभा बियाबाव एनडीएनि बिजाथि अरूप कुमार दे बिथांखौ 10,000निबो बांसिन भटआव उनफाफिन होनानै दोनदों बिजनी विधानसभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि कमल सिंह नार्जारी बिथाङा आवगायगासिनो दं गिबि खेबनि थाखाय बिटिसिनि मोनजिबा विधानसभा बियाबनि गेजेराव मोनसेल' इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय आवगायगासिनो दं आरो कमल सिंह नार्जारी बिथाङा जाबाय कमल सिंह नार्जारी आरो कमल सिंह नार्जारीया गासै 10,000निबो बांसिन भट मोननानै अरूप कुमार देनि आवगायाव दङ थामहिनबा बिजेपिनि बिजाथि जा अरूप कुमार दे बिथाङा मोनब्रै भटआव आवगायदोंमोन नाथाय दसे समनि उनावनो 10,000निबो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं कमल सिंह नार्जारी बिथाङा बे समाव फोरमायनांगोन दि कमल सिंह नार्जारीया इउपिपिएलनिफ्राय गिबि आवगायगासिनो दङ आरो बिपिएफ राजखान्थि दोलोनिफ्राय गासै मोन 10 विधानसभा बियाबाव आवगायगासिनो दं जेराव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा फोरमायदोंमोन दि बिटिसिनि मोनजिबा विधानसभा बियाबनि मोनजिबा विधानसभा बियाबावबो एनडीएनि बिजाथिया आवगायगोन होननानै नाथाय बे समाव पर्बतजरा विधानसभा बियाबाव कंग्रेसनि बिजाथि बिथाङा गोबां मानि भटआव आवगायगासिनो थानायखौ बे समाव नुना मोननाय जादों जेराव नोंथांमोना नायलांबाय था बिपिएफनि गोबां बिजाथि थामहिनबा मोन 10 विधानसभा बियाबाव बिथांमोना आवगायगासिनो दङ इउपिपिएलनिफ्राय मोनसे बियाबाव जेराव बिजनी विधानसभा बियाबाव कमल सिंह नार्जारी बिथाङा 10,000निबो बांसिन भट मोननानै अरूप कुमार दे बिथांनि आवगायाव बिथाङा आवगायगासिनो दं बे समाव फिन आरोबाव बिटिसिनि मोनजिबा विधानसभा बियाबनि जा भट साननाय बे भट साननायखौ लानानै बिग ब्रेकिं आपडेट गिबि खेबनि थाखाय बे समाव बिजनी विधानसभा बियाबनिफ्राय इउपिपिएल राजखान्थि दोलोनि बिजाथि कमल सिंह नार्जारी बिथाङा आवगायगासिनो दं जेराव अरूप कुमार दे बिथाङा मोनब्रै भटआव आवगायगासिनो दंमोन नाथाय बे समाव दासिमहालागै बे समाव बिजनी विधानसभा बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि कमल सिंह नार्जारी बिथाङा 1069 भटआव आवगायगासिनो दं जेराव बिटिसिनि मोनजिबा विधानसभा बियाबनि गेजेराव मोनसेबो इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय आवगायनाय नुवाखैमोन नाथाय बे समाव गिबि खेब इउपिपिएलनिफ्राय बिजनी विधानसभा बियाबाव अरूप कुमार दे बिथांखौ उन खालामनानै बिजनी विधानसभा बियाबाव इउपिपिएलनिफ्राय कमल सिंह नार्जारी बिथाङा गासै 1069 भटनिबो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं नाथाय बे समाव बुंनांगोन जे बिपिएफ राजखान्थि दोलोआ दासिमहालागै गासै मोन 10 विधानसभा बियाबाव आवगायगासिनो दं गोबां मानि भेरगावआव 10,000निबो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दङ उदालगुरियाव 7,000निबो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं कक्राझार विधानसभा बियाबाव गोबां मानि भट मोननानै सेवली महिलारी बिथाङा आवगायगासिनो दङ बाक्सा मानास बेफोरावबो मोनफ्रोमावबो दा बिपिएफनिफ्राय गोबां आवगायगासिनो दं नाथाय बेनि गेजेरावनो बिजनी विधानसभा बियाबाव एनडीएनि बिजाथि अरूप कुमार दे बिथांखौ 10,000निबो बांसिन भटआव उनफाफिन होनानै दोनदों बिजनी विधानसभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि कमल सिंह नार्जारी बिथाङा
आवगायगासिनो दं गिबि खेबनि थाखाय बिटिसिनि मोनजिबा बिधानसभा बियाबनि गेजेराव मोनसेल' इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय आवगायगासिनो दं आरो कमल सिंह नार्जारी बिथाङा जाबाय कमल सिंह नार्जारी आरो कमल सिंह नार्जारीया गासै 1000निबो बांसिन भट मोननानै अरूप कुमार देनि आवगायाव दङ थामहिनबा बिजेपिनि बिजाथि जा अरूप कुमार दे बिथाङा मोनब्रै भटआव आवगायदोंमोन नाथाय दसे समनि उनावनो 1000निबो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं कमल सिंह नार्जारी बिथाङा बे समाव फोरमायनांगोन दि कमल सिंह नार्जारीया इउपिपिएलनिफ्राय गिबि आवगायगासिनो दङ आरो बिपिएफ राजखान्थि दोलोनिफ्राय गासै मोनजि बिधानसभा बियाबाव आवगायगासिनो दं जेराव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा फोरमायदोंमोन दि बिटिसिनि मोनजिबा बिधानसभा बियाबनि मोनजिबा बिधानसभा बियाबावबो एनडिएनि बिजाथिया आवगायगोन नाथाय बे समाव पर्बतजरा बिधानसभा बियाबाव कंग्रेसनि बिजाथि बिथाङा गोबां मानि भटआव आवगायगासिनो थानायखौ बे समाव नुना मोननाय जादों जेराव नोंथांमोना नायलांबाय था बिपिएफनि गोबां बिजाथि थामहिनबा मोनजि बिधानसभा बियाबाव बिथांमोना आवगायगासिनो दङ इउपिपिएलनिफ्राय मोनसे बियाबाव जेराव बिजनी बिधानसभा बियाबाव कमल सिंह नार्जारी बिथाङा 1000निबो बांसिन भट मोननानै अरूप कुमार दे बिथांनि आवगायाव बिथाङा आवगायगासिनो दं बे समाव फिन आरोबाव बिटिसिनि मोनजिबा बिधानसभा बियाबनि जा भट साननाय बे भट साननायखौ लानानै बिग ब्रेकिं आपडेट गिबि खेबनि थाखाय बे समाव बिजनी बिधानसभा बियाबनिफ्राय इउपिपिएल राजखान्थि दोलोनि बिजाथि कमल सिंह नार्जारी बिथाङा आवगायगासिनो दं जेराव अरूप कुमार दे बिथाङा मोनब्रै भटआव आवगायगासिनो दंमोन नाथाय बे समाव दासिमहालागै बे समाव बिजनी बिधानसभा बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि कमल सिंह नार्जारी बिथाङा 1069 भटआव आवगायगासिनो दं जेराव बिटिसिनि मोनजिबा बिधानसभा बियाबनि गेजेराव मोनसेबो इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय आवगायनाय नुवाखैमोन नाथाय बे समाव गिबि खेब इउपिपिएलनिफ्राय बिजनी बिधानसभा बियाबाव अरूप कुमार दे बिथांखौ उन खालामनानै बिजनी बिधानसभा बियाबाव इउपिपिएलनिफ्राय कमल सिंह नार्जारी बिथाङा गासै 1069 भटनिबो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं नाथाय बे समाव बुंनांगोन जे बिपिएफ राजखान्थि दोलोआ दासिमहालागै गासै मोनजि बिधानसभा बियाबाव आवगायगासिनो दं गोबां मानि भेरगावआव 10,000निबो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दङ उदालगुरियाव 7,000निबो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं क'क्राझार बिधानसभा बियाबाव गोबां मानि भट मोननानै सेउलि महिलारी बिथाङा आवगायगासिनो दङ बाक्सा मानास बेफोरावबो मोनफ्रोमावबो दा बिपिएफनिफ्राय गोबां आवगायगासिनो दं नाथाय बेनि गेजेरावनो बिजनी बिधानसभा बियाबाव एनडिएनि बिजाथि अरूप कुमार दे बिथांखौ 1000निबो बांसिन भटआव उनफाफिन होनानै दोनदों बिजनी बिधानसभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि कमल सिंह नार्जारी बिथाङा आवगायगासिनो दं गिबि खेबनि थाखाय बिटिसिनि मोनजिबा बिधानसभा बियाबनि गेजेराव मोनसेल' इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय आवगायगासिनो दं आरो कमल सिंह नार्जारी बिथाङा जाबाय कमल सिंह नार्जारी आरो कमल सिंह नार्जारीया गासै 1000निबो बांसिन भट मोननानै अरूप कुमार देनि आवगायाव दङ थामहिनबा बिजेपिनि बिजाथि जा अरूप कुमार दे बिथाङा मोनब्रै भटआव आवगायदोंमोन नाथाय दसे समनि उनावनो 1000निबो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं कमल सिंह नार्जारी बिथाङा बे समाव फोरमायनांगोन दि कमल सिंह नार्जारीया इउपिपिएलनिफ्राय गिबि आवगायगासिनो दङ आरो बिपिएफ राजखान्थि दोलोनिफ्राय गासै मोनजि बिधानसभा बियाबाव आवगायगासिनो दं जेराव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा फोरमायदोंमोन दि बिटिसिनि मोनजिबा बिधानसभा बियाबावबो एनडिएनि बिजाथिया आवगायगोन नाथाय बे समाव पर्बतजरा बिधानसभा बियाबाव कंग्रेसनि बिजाथि बिथाङा गोबां मानि भटआव आवगायगासिनो थानायखौ बे समाव नुना मोननाय जादों जेराव नोंथांमोना नायलांबाय था बिपिएफनि गोबां बिजाथि थामहिनबा मोनजि बिधानसभा बियाबाव बिथांमोना आवगायगासिनो दङ इउपिपिएलनिफ्राय मोनसे बियाबाव जेराव बिजनी बिधानसभा बियाबाव कमल सिंह नार्जारी बिथाङा 1000निबो बांसिन भट मोननानै अरूप कुमार दे बिथांनि आवगायाव बिथाङा आवगायगासिनो दं बे समाव फिन आरोबाव बिटिसिनि मोनजिबा बिधानसभा बियाबनि जा भट साननाय बे भट साननायखौ लानानै बिग ब्रेकिं आपडेट गिबि खेबनि थाखाय बे समाव बिजनी बिधानसभा बियाबनिफ्राय इउपिपिएल राजखान्थि दोलोनि बिजाथि
कमल सिंह नार्जारी बिथाङा आवगायगासिनो दं जेराव अरुप कुमार दे बिथाङा मोनब्रै भटआव आवगायगासिनो दंमोन नाथाय बे समाव दासिमहालागै बे समाव बिजनी विधानसभा बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि कमल सिंह नार्जारी बिथाङा 1069 भटआव आवगायगासिनो दं जेराव बिटिसिनि मोनजिबा विधानसभा बियाबनि गेजेराव मोनसेबो इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय आवगायनाय नुवाखैमोन नाथाय बे समाव गिबि खेब इउपिपिएलनिफ्राय बिजनी विधानसभा बियाबाव अरुप कुमार दे बिथांखौ उन खालामनानै बिजनी विधानसभा बियाबाव इउपिपिएलनिफ्राय कमल सिंह नार्जारी बिथाङा गासै 1069 भटनिबो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं नाथाय बे समाव बुंनांगोन जे बिपिएफ राजखान्थि दोलोआ दासिमहालागै गासै मोन 10 विधानसभा बियाबाव आवगायगासिनो दं गोबां मानि भेरगावआव 10,000निबो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दङ उदालगुरियाव 7,000निबो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं कक्राझार विधानसभा बियाबाव गोबां मानि भट मोननानै सेवली महिलारी बिथाङा आवगायगासिनो दङ बाक्सा मानास बेफोरावबो मोनफ्रोमावबो दा बिपिएफनिफ्राय गोबां आवगायगासिनो दं नाथाय बेनि गेजेरावनो बिजनी विधानसभा बियाबाव एनडीएनि बिजाथि अरुप कुमार दे बिथांखौ 10,000निबो बांसिन भटआव उनफाफिन होनानै दोनदों बिजनी विधानसभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि कमल सिंह नार्जारी बिथाङा आवगायगासिनो दं गिबि खेबनि थाखाय बिटिसिनि मोनजिबा विधानसभा बियाबनि गेजेराव मोनसेल' इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय आवगायगासिनो दं आरो कमल सिंह नार्जारी बिथाङा जाबाय कमल सिंह नार्जारी आरो कमल सिंह नार्जारीया गासै 10,000निबो बांसिन भट मोननानै अरुप कुमार देनि आवगायाव दङ थामहिनबा बिजेपिनि बिजाथि जा अरुप कुमार दे बिथाङा मोनब्रै भटआव आवगायदोंमोन नाथाय दसे समनि उनावनो 10,000निबो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं कमल सिंह नार्जारी बिथाङा बे समाव फोरमायनांगोन दि कमल सिंह नार्जारीया इउपिपिएलनिफ्राय गिबि आवगायगासिनो दङ आरो बिपिएफ राजखान्थि दोलोनिफ्राय गासै मोन 10 विधानसभा बियाबाव आवगायगासिनो दं जेराव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा फोरमायदोंमोन दि बिटिसिनि मोनजिबा विधानसभा बियाबनि मोनजिबा विधानसभा बियाबावबो एनडीएनि बिजाथिया आवगायगोन होननानै नाथाय बे समाव पर्बतजरा विधानसभा बियाबाव कंग्रेसनि बिजाथि बिथाङा गोबां मानि भटआव आवगायगासिनो थानायखौ बे समाव नुना मोननाय जादों जेराव नोंथांमोना नायलांबाय था बिपिएफनि गोबां बिजाथि थामहिनबा मोन 10 विधानसभा बियाबाव बिथांमोना आवगायगासिनो दङ इउपिपिएलनिफ्राय मोनसे बियाबाव जेराव बिजनी विधानसभा बियाबाव कमल सिंह नार्जारी बिथाङा 10,000निबो बांसिन भट मोननानै अरुप कुमार दे बिथांनि आवगायाव बिथाङा आवगायगासिनो दं।